morning everyone and welcome back to Entertainment World Channel. गासै नोंथांमोनखौ Entertainment World Familyखौ नायग्रा अनसायग्रा आदा बाजैमोननिसिम आबै आबौमोननिसिम आयंमोननिसिम फंबायमोननिसिम बा बिनानावमोननिसिम बा आब'मोननिसिम बा गुमैमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय नैबे बाथौ बोराइनि दहाय लानानै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाहैबाय जाहाथे बयबो आलो गोजोन गोबाव जोरो आरोना स' दिनैनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गावसिबना हो चलो बेफोरबायदि बिहाव बिहामजो अनलायनाय बहा नुखो जों बहा नुनो मोनो दा जों नुनो मोनो नैबेयाव सन्दरपारायाव जालायबावदो माने जोंना दा बोराया लकेल फुरा एकदमरे फोथाराव जावनानै लायनाय लकेल थास' माबागासिनो दं आरोना रायजोफोर एकदमरे सायलाबगासिनो दं आरोना मा होनोमोनलाय थास'खौ थास' बेदर हाग्रानि आरोना गोथावखौथ' नों मा होनो एकदमरे बानलु गोसा होनानै एकदम गोथाव बामिफोरजों अमाफोरजों मोनजायोबा नङा बोराय लाजाखाया गोथावा फाग्ला खहाबसिलाबबायथारलायबाय आरो ओमफ्राय ओरैजाय थास' आथिं सोलिगासिनो दं आरो रायजोफोर लकेल जोबलै लकेलसो जानांगौ बे जुगाव खुनु खोथा गैया थैखागोनलै बेबायदि बहा नुबावब्रा बिहावजों बिहामजों खाथि खाथि जिरायनानै मैगं सायनायखौ जोंथ' नुनो मोनला दा जोंनियावसो नुनोसै आरोना लकेलाना रायजोफोर बिराद गोथाव जाखायो आंनि फेभरेटखा बे गोदोनिफ्रायनो फेभरेट आंनि बे थास'आ आरोना फोथारनि थास'आ एकदमबारे फाइनालि आंना हिन्जावआ सिखारबाय आरोना रायजोफोर आंना हिन्जावआ सिखारबाय दा गल' गल' होनो नागिरदों आरोना रायजोफोर दे मानसि बिमा लागाव मानसि सोर हिन्जावखौ नुखोलै दसथायावसो सिखारनाय असेब्ब' दुगायालाय दुगा गोदो मेलायाव हांसो मोनबोनायानो दासिमबो दं नै ए आदाया गोसोआव दंना गैया बाजैमोना गोसोआव दंना गैया हांसोखौ लाबोजोबजानाया दाबो जायाखै आं माने आं बेबायदि न'आव फिसिनाय बुस्थुफोरखौ जालाबायनो बायो आरो आं जाखाया जानला मोनला आरो गामियाव दङ आजां गाजांनो गामियाव लाबोआखै ओमफ्राय जोंनाव माथामल' दोनफैदों आरोना नायदोंबा खिथाहरबानो जाबाय बे आदाया कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना हांसो लाबोजाजोबनाया सल्लिसनि फैयो गेलेनो बानानै लासिं मासिं थाबाखै आंजों लाबोजोबदों आरोना रायजोफोर कारेन्ट कारेन्ट जाय गोसो गुदुं नायफैनो थिनहरबानो जाबाय जाय गोसो गुदुं नायफैदोल' होनहरदो नों जेबो होनांला जाय गोसो गुदुं नायफैदो टाइमा 8टानिफ्राय 8:30नि गेजेराव जागोन औ ओमफ्राय गासिबो ट्रिपल खोंखाजोब्बाय ना जिरायनायनि केपासिटिफ्रा गासिबो सियारजोबखा गासिबो खुनु हायाव गैया खुनु गासिबो सियारजोब गासिबो सियारजोबखा दा टिकेटनि बेसेनखौथ' 150 होनदों नामा 150 आदसा जाखाजोब्बाय नै रायजोफोर ओमफ्रायहाय माने 100 टिकेटनि बेसेना 150 ना जाखाजोब्बाय फुरा नायफैनांसिगौल' आरोना रायजोफोर दावलाबारि गेवलां बल गेलेग्रा फोथाराव आरोना ओरै दखान बानायगासिनो खुनु बुंनांला थप जाखाजोब्बाय गासिबो बाव खुनु बारहुंखा बारबाबो बिरखाला दा ना कारेन्ट बिरखाला फुरा बुरिया बानायखाबाय खुनु सारअन्थाइ फैबाबो जिखाला नङा जिखाला ट्रिपालाबो गोदान जोबखा आरो दुरुङाबो सायाव फानथेजोबखानाय हनै एकदम फुरा मोजांखा नै फानथेजोबखाबायना दे दा जाय गोसो गुदुं बयबो रायजो राजाफोरखौ जांख्रिथायनि थैजांखौ नायफैनो थाखाय सापर्ट खालामफैनो थाखाय लैहोर खावलायहरनाय जाबाय आरोना रायजोफोर ओमफ्रायहाय दायो आङो न'आव सफैफिनबाय आरोना रायजोफोर एसे दसे नायनानै फैबाय आङो ओमफ्रायहाय दा माने बिमायाहाय जोंना एसे हागोमा हाथाय माबा मोदोम बुदों नामा बेनि एसे दुरबल जादों दा बेलासि डाक्टारनाव लांसां सन्दरपारा बाजाराव जाना थांदों ओमफ्राय जायाबा बे टाउनावसो देखायहैनांगोन आरोना हागोमा जाना दुरबल जादों मानसिया आंनि गोबै हां नोङो दुरबल जादों बैसो नायनानै मानसिलाय आदा ओमफ्राय ओंख्रिया नैबे होमबासोखा गेस जाखालायबाय आंना उदैया एकदमबारे जाखाया आरोना रायजोफोर बोरै हागोमा सानाया आये हाथाय मारामखौ देखायनो लाजिलायबाव नै रायजोफोर नङाबा बिदि होनो बापनो दा बेलासियाव डाक्टारनाव थांगोन दे लोक्षि जिरख'नाय दावदै गोमांनि थफ्ला एम्फौ जानायबाथ' आं रोङोना एम्फौ जानायनि मन्त्र दंब्रा आंनाव एम्फौ जानायनि मैत्रआ जानला मोनला होबानो जायो थ' बयबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा आंखौ मिथिखागौ मिरामिसबा ओंखाम जाया होननानै बाजै हटेल सिबगौ क'क्राझार बाजै हटेलावसो जाहैगोन दिनै बेजों मानसि फाग्ला ओंखाम जानो हायो बेजों ओंखाम जानो हायो बेजों ओंखाम जानाय माने थैनाय
नै जानोबा माबानि खिर गाइखेरनि खिर अमानि आदारसो आरोना रायजोफोर बियो जेबो गैखाया मोनजायाबो नालाय ब्रा नङाबा नाफामफोरखौ सेरख'नानै लागायजागौमोन खायबाबो लाब गैयालै सालथे बेदरखौ मोनजाखायाबा माथोबाव ओरैनो गोजा जानोसै जानांसिगोन उफाय गैया गेस्टिकसो जाखागोन ओरैनो जोंना मिरामिसबाथाय सानैजों गेस्टिकसो जाखायो नङा ओरैनो मिरामिसबाथाय जोंना गेस्टिकआसो सिगां उदैयासो गुरगुर गार मा बिगुर सोहरलायखो बेलायसो होनखायो जोंना बेदर मोनजाबासो नङा जोंनि देहाफ्रा आबाब दाला दाला सक्ति ट्रेक्टर दालाफोर बायदि माबानो हायो थावरिनो हायो नङा जोंना बेजों खि जाबाय बायनो हायोलै ओंख्रिया खुनुरुखुम जाथारनांगोन खुनुरुखुम जानांसिगोन जोङो आलु जहलसो आंथ' बाजै हटेलसो खारसै जानाय नंला खारदो नोंनाबो 50 थाखानि मोनलोंबानो जाया होमबा जायो जायो दा जायो 50 थाखानि मोनलोंबानो जायो नोंनाबो होमबालाय 20 थाखा लाखादों नोंनिबो 20 थाखा दं दा बेजोंनो मोजां लोंदो मिथिबाय ओंखामथ' जाजायाना बारा मिरामिस दिनाव बाजै हटेल खारदो नोंहा ओरै लोंहैदो मिथिबाय मादो सिख्लाफोर मुरगि सिख्लाफ्रा जि मिलाबासै दाउ दखानाव नुनानै डाइरेक्ट सिख्लाफोर मुरगि होननायजों जादों आरोना रायजोफोर ग्रोबनो बोरैबा थ' बाहायनि माने दाउ दखानाव दंफैयो आरो आङो माने साउथ इण्डियाआव हाबहैनो नागिरदों आरोना साउथ इण्डियाआव माबा जाहैनो नागिरदों फुरि जाहैगोन जों बाहायजों आंजों माने दा ओमफ्राय मानसिया हारसिंसो दङ ओमफ्राय सासे लोगो दंफायोमोन मानसिया गैया बै लोगोखौ बे दखानाव गालांनानै बेखौ लानानै जाहैनोसै जों आंथ' सासे बाङालि दावलांदोंमोननो ओमफ्राय आंथ' हारसिङै दखानाव माल माथा जाया जाहैबाय अयबास गैखाया बिदि हारसिङै जानाय जिबनावबो आंखौ दखानाव हारसिं मालाबाबो जानाय नुनाय नङा नुबाबो सोरजोंबा नङा सोरजोंबा नुखागोन आरोना रायजोफोर सिख्लाफोरा मिलांजोना गोसोआ सानसिमनो आंना सिख्लाफोर नायदोंबा दा कमेन्ट खालामहरदो आरोना आदाजोंसोमोन होननानै ओरैखि चुपचाप पूरा जुलाफी खाया नाকি আমার কারণে আসে না जुलाफी তোমরা কি আসলে जुलाफीया मानि जुलाफीया सिनि ओरैनो बायनाय ना मानाय गोथाव दे ओइ सालथे बेदर दंना गैया दङ ना बे आंनि सालथे साउथ इण्डियाआव जाबाय साउथ इण्डियाआव माने मिरामिसाव नोंथांमोना मिथिखाया ओंखाम जाखा ओमफ्राय मा दं लेग पिस दं नामा दं लेग पिसजों फुरिजों बुना थांसै आरोना जों रायजोफोर बाहायजाया जों लेग पिस मोननै बानायदों मिथिबाय ओमफ्राय फुरिया बुरब्रै गिब्रै मोननै आं मोननै ओमफ्राय लेग पिसा बे मोनसे आं मोननै मिथिबाय दे बानाय आलुफ्रा एखे मैखुन बेरलाजोबनाय ना मानाय जाखोब्रा ओंख्रिया दिनै जासिबगोन मिथिया आदै मोजां माबा साउथ इण्डियाआव जाखावजोब नैबे जाहैबाय जोंना अनारा हेन्डसामानो लाजाया आमार अनार तो बहुत हेन्डसाम ना আহিल' ओमफ्राय आंना माथो गोदोनाय बेना बोरै गोदोनाय जाखो फुरियालाय आंना माथो गोदोनाया नङा ओजों आंनाबो बिदि खालामबा गोदोयो आरोना रायजोफोर लागाव लकेल आरो लेग पिस जाबावगोन आरोना जों रायजोफोर दा पदिना साटनिबाथ' लाबोबावल' होनहरखायो जों बेखौ पदिना साटनि होनबाथाय पदिना साटनि ओरै होदो आरो खिफियाथ' मोजां मोनामखाया ओरै पदिना साटनि होदो जोंखौ मिथिखायो माने हल लाइफ जाखावफैबाय थाखायो नालाय जों साउथ इण्डियानि मानसिफ्रा बेबायदिखा आरो लगायदो होदो ओमफ्राय गोथावा लाजाखाया आरोना रायजो कास्टमार मोजां फैबाय जोंना नुखायो जों हाबबाथाय कास्टमार मोजां फैबाय नंखायो आरोना एसे बिसिदो होदो गोथावाथ' लाजाखाया मारा टक गोथावखालै जानाया बारा रायलायजायालै नंगौ नै रायजोफोर लेग पिसा सफैबाय आरोना बेबायदि मोनजायो आरोना बेहाय अल्डार लेग पिस फुरा गोथाव नों मानसि फिसाखाय एसे फिसाखौ होजाखोना माखोरा आं मानसि गिदिरना ओंखायनो दे पदिना साटनि आरोना रायजोफोर ओमफ्राय देन्जारखाय रे जासिनसै आरोना रायजोफोर मा होनदों नों दाउ दानग्राखाय दाउ फैनाय गिदों ओमफ्राय नोंना देरसिन फैदों ब्रा दाना देरसिनखा जाखावनोसै आरोना ग्रेभिया नै सोमनानै जानो गुरसे जोबनानै मालाबा गुरसे लाबोबावबाय नै रायजोफोर बेनो आरोना ओरै ग्रेभियाव सोमदो लेग पिस ग्रेभियाव ओरै जादो ओमफ्राय बारा थाबाय दिनै बिसोर दैयाव जादों
ओमफ्राय आंनो दा बुरसे लाबोगौ आरो ना हास्लाबखाया मोजां जाखायो जों बिदिखौ होमबालाय फुरि लाबोलायबाय नै जोंना बसआ माराखौ नैबे जाहैबाय दुर्गा फुजानि स्पेसियेल आइटेम आरोना रायजोफोर चिकेन बाटार मस्ला आलु पुरि 130 चिकेन मुगलाई 180 ओ दादा कयदिन থাকিব ओवर दा कयदिन থাকিব 25 আচ্ছা আচ্ছা মানে পূজানি স্পেশাল আর না রাইজোফোর এমনি কয়দিন থাকিব 24 तारिख लगे अच्छा अच्छा दे जाफैबानो जाबाय रायजोफोर फुरा लेग पिस गासिबो मोनजोबखायो आरो ना बरिया गोथावखा ओमफ्राय दखानाव जायै जायै खिलाबाय लुलाबाय थाखायो मिथिबाय मानसिया फाग्लासो जाफैयो आरो ना रायजोफोर